दिनै बोथोरा जोंखौ थिनदोङो कारन दिनै दुलाराय बिटिसियावनो मोनसे सोलायनांगौनि परिबर्तन जानांगौनि मोनसे बार बारदों गतिके नोंथाङाबो परिबर्तनजों थानो नांगौ बेखौ आंखौ खावलायबाय बेबायदिनो गुबुन गुबुन जिल्लानिफ्रायबो क'क्राझार चिरां उदालगुरि बैफोर जायगानि मानसिफ्राबो गोबां एडुकेटेड मानसिफ्रा लेखा गोरों साननो हानाय मानसिफ्रा आंखौ खावलायहरदों जे नोङो जोंजों थानांगौ परिबर्तनाव थानांगौ आरो परिबर्तनाव थानानै सोलायनायाव थानानै नोंथाङा सोलायनायनि सासे बाहागोदारि जानांगौ होननानै आंखौ खावलायदों बिनि उनाव आंबो सिन्ता खालामबाय आसलते मा जामारदों दिनै बिटिसियाव रायजो राजाफ्रा मा सिन्ता खालामदों दिनै नुबाय दुलाराय बिटिसियावनो गासै रायजो राजा साननो हानाय मानसिफोर गोरों गोरा मानसिफ्रा खालि मोनसे खोथाखौल' सिन्ता खालामदों जे जोंनो परिबर्तन नांसिगौ जोंनो सोलायनाय नांसिगौ बयबो बे खोथाखौनो सिन्ता खालामदों दिनै जोंनि कक्लाबारि समस्तियावबो एखे खोथाखौनो सिन्ता खालामदों जेसेबां एडुकेटेड मानसि दं जेसेबां इन्टेलेक्चुवेल साननो हनो रोंनाय मानसिफोर दङ बयबो दिनै बिथांमोना बुङो जे जोङो परिबर्तन खालामनांसिगौ होननानै आरो बे परिबर्तन खालामनांगौनि धोआ बे दिनैनि नङा 2014 मायथाइनिफ्रायनो सोलायनांगौनि परिबर्तन जानांगौनि मोनसे बारा बारबोदोंमोन किन्तु बै समावहाय माखासे लेखा गोरों साननो हनो रोंनाय इन्टेलेक्चुवेल मानसिफ्रा सोलायनांगौनि थाखाय भटल' होबोदोंमोन जायनि थाखाय नाजानायनि उनावबो जोङो 100% सोलायहोनो हायाखैमोन ओंखायनो दिनै मोनसे खोथाखौ बयबो सिन्ता खालामदों आं दहाय बुंनाय जायफोर इन्टेलेक्चुवेल जायफोर लेखा गोरों साननो हनो गोरों बै मानसिफ्रा दिनै मोनसे खोथाखौ सिन्ता खालामदों जे जोङो परिबर्तननि नामाव खालि भटल' होबा जानाय नंला जोङो दिनै रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै रायजो राजाफोरखौ खावलायहैनांसिगोन रायजो राजाफोरजों रायलायहैनांसिगोन होननानै जेसेबां गोरों गोरा मानसिफोर दं बिटिसि ओनसोलनि जेसेबां एडुकेटेड मानसिफोर दं बयबो दिनै रायजो राजानि खाथियाव थांनानै खावलायहैदों इउपिपिएल जानानै खामानि मावहैदों दिनै नोंथांमोननि नैबे जायगायावबो माखासे लाइमोनफोर यंग जेनेरेशन इयुथफोर लेखा गोरों इयुथफोर सेंग्राफोर बिथांमोनाबो दिनै बयबो खामानि मावदों आं दहाय बुंदों जोंनि जायगायावबो बेबायदिनो मास्टारनिफ्राय लाना प्रफेसरनिफ्राय लाना जेसेबां लेखा गोरों साननो हनो रोंनाय मानसिफोर दङ बिसोरो दिनै जोंनि कक्लाबारि समस्तियावबो रायजोनि गेजेराव थांनानै परिबर्तननि थाखाय इउपिपिएलनो भट होनो खावलायहैदों दिनै बिथांमोनखौ पलिटिकेलाइज जाबाय राजखान्थियाव हाबबाय होननानै बुङाखै रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ बुंदों दिनै इउपिपिएल जानानै खामानि मावदोंब्लाबो बै मास्टारफोरखौ बै लेखा गोरों सेंग्राफोरखौ बुंदों जे नोंथांमोना साफा साफा समाज कर्मी ससियेल वर्कार होननानैसो बुंदों मानोना रायजो राजाफ्रा जेबो दिनै बे एखे खोथाखौनो सिन्ता खालामदों जे जोंनो परिबर्तन नांसिगौ दाना परिबर्तनखौ जोंनो मानो नांगौ जों मानो परिबर्तन लुबैदों जों मानो सोलायनो लुबैदों दिनै 17 बोसोरनि उनाव जों बयबो रायजो राजाफ्रा दाजाब दानख' खालामदों बे 17 बोसोराव आसलते जों मा जाखो मा मोनखो मा खोमानानै लाखो आरो बेबायदि धोआ दिनै जोंनि बिटिसियावल' नङा मोनसे समाव भारतआवबो सेन्ट्रेल सरकारखौ भारत हादरनि सरकारखौबो सोलायनांगौनि थाखाय बेबायदिनो एखे रोखोमनि बार बारदोंमोन गोरों गोरा बयबो साननो हनो रोंनाय सानसुमैफ्रा बयबो सिन्ता खालामदोंमोन दे जोङो भारत हादराव मोनसे सोलायनाय लाबोनांसिगौ सरकारनि मोनसे परिबर्तन लाबोनांसिगौ होननानै बेबायदिनो मोनसे धौ फैदोंमोन जाय धौनि गेजेरजों दिनै नरेन्द्र मोदीआ भारतनि प्राइम मिनिस्टार जादों दाना नरेन्द्र मोदी प्राइम मिनिस्टार जानायनि उनावहाय भारतआव सरकार सोलायनायनि उनावहाय जोंलाय मायावथो सोलायखो जोंहा मा सोलायखो जे नाम्बार 1 आवनो जों बुंनांगोन जे जेलानिखि डक्टर मनमोहन सिंह कांग्रेसआ बे भारतखौ सालायबाय दंमोन अब्ला जोंनाव मोनसे खोथाया रोखा जादोंमोन जों बुजिनो हादोंमोन मोनथिदोंमोन जेलानिखि बिजेपि सरकार फैबाय बेनि उनाव जों बयबो साननो हादोंमोन जे भारत हादरा पाकिस्तानजों दावहा नांबाबो मोनसे जेननायनि लामायाव दंमोन इन्डियान आर्मिफोरनि आखायाव सानथामनि थाखाय दावहा नांनोल' हाथियार दंमोन बेबायदि जादोंमोन भारतआव नाथाय नरेन्द्र मोदी फैनायनि उनावहाय दिनै भारतनि डिफेन्स सेक्टर बे ओरैबायदि गोख्रों जाबाय जायखौ नुनानै दिनै चाइनायाबो भारतखौ गियो चाइनायाबो दिनै भारतखौ गिदिङो दिनै भारत हादरनिफ्राय गुबुन गुबुन हादोराव थाहैनाय चाइनायाव थाहैनाय आमेरिकायाव थाहैनाय इंलेन्डआव थाहैनाय भारतनि नागरिकफ्रा मा बुंदों जोङो दिनै चाइनायाव थानानै जेबो गिलिया इंलेन्डआव थानानै जेबो गिलिया आमेरिकायाव थानानै जेबो गिलिया मानोना दिनै चाइनानि मानसिफ्रा चाइनानि सरकारा जोंखौसो गियो माने नरेन्द्र मोदीखौ गियो ओंखायनो दिनै नरेन्द्र मोदीखौ वर्ल्डनि लिडारबो होननानै बुंनाय जादों दिनै
चाइना बायदि हादोरा भारतखौ गियो आमेरिका बायदि हादोरा दिनै भारतजों लोगो जानो बाध्य जादों दिनै नरेन्द्र मोदी फैनायनि उनावहाय फरेन जितु रिलेशनशिप भारत हादरनि गुबुन हादरनिजों जि सोमोन्दो बे सोमोन्दोआ ओरैबायदि गुवार जाबाय हयथ' नोंथांमोना खोनादों खोमा दाख्लै चाइनाजों जेब्ला दावहा जाहां जादोंमोन ओरैबायदि माने फरेन काउन्ट्रिफ्रा भारत हादरजों लोगो जाबाय जायनि थाखाय चाइना दिनै फावसायना थानो गोनां जादों दिनै जों बेबायदि मोनसे परिबर्तन मोनदों सरकार सोलायनायनि उनाव बेबायदिनो आसामावबो बेबायदि धोवा फैदोंमोन आसामावबो मोनसे धोवा फैदोंमोन जे सरकार परिबर्तन खालामनांसिगौ होननानै तरुण गगैया जेब्लानाखि 15 बोसोर आसामखौ सरकार सालायबाय बे समाव बिदिनो एखे रोखोमनि मोनसे धौ फैदोंमोन मोनसे बार बारदोंमोन साननो हनो रोंनाय गोरों गोरा मानसिफ्रा बयबो बुंदोंमोन जे जोङो परिबर्तन खालामनांसिगौ जेब्लानाखि परिबर्तन जादोंमोन आसामाव बिजेपि सरकार जेब्ला फैदोंमोन बे समाव बिजेपिनिफ्राय 7 एमएलए दंमोन बे 7 एमएलए जोंनो रायजो राजाफोरनि मददाव आसाम हादरावबो बीजेपी सरकार का लानानै फैदोंमोन सरकारनि परिबर्तन जादोंमोन दा आसामाव सरकार परिबर्तन जानाय उनावहाय जोंहालाय मा लाब जाखो मायाथो परिबर्तन जाखो दिनै जों नाम्बार 1 आवनो बुंदों कारापसन फ्रि जादों दिनै जितु माबा मा होनना बुङो बेखौ जाख्लनाय जे कारापसन बे कारापसना फ्रि जादों होननानै बुंदों माबोरै जों बयबो प्रेक्टिकेल जेलानिखि कंग्रेसआ सरकार सालायबाय दंमोन आसामाव बे समाव मा जायोमोन जोंनि बेफोर जायगाफ्राव मालाबा जुदि स्किम लाबोयोब्ला मालाबा जुदि हमना ला मा गामि नाम बुङो बेखौ जोंनो फैसा दिहुनोमोन खामानि मावनाय मावजों जेबो खोथा गैयामोन बेबायदि गोबां जायगायाव जादोंमोन किन्तु जेलानिखि बीजेपी सरकार फैबाय बेनि उनाव रावबो ठिकादारा बेबायदि खालामनो हायाखै दिनै जोंबो बिटिसिआव बेबायदि सोलायनायखौ लुबैदों जोंनो सिस्टेमाव सोलायनाय नांगौ बिटिसिनि बे सरकार जि सिस्टेम बे सिस्टेमाव जोङो सोलायनाय नांगौ आरो सिस्टेमा सोलायनो गोनांबा जोंना सरकारानो सोलायनो नांगोन दिनै मा जादों बिटिसिआव साख्रिखौ माबोरै मोनो बिटिसिनि मानसिफ्रा माबायदि साख्रि मोननो हायो हयथ' नोंथांमोना खोनाबाय दङ मिडियायाव नायोबा निउसाव नायोबा हयथ' सेंग्राफ्रा फेसबुक नायनानै नुबाय दङ साख्रिखौ माबोरै मोनो जों दिनै बिटिसिआव 15-20 लाख थाखा होआगौमानि रावबो साख्रि मोना दाखालि बेबायदिनो ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि 8टा पस्टआव मा जादों 8टा पस्टआव मा खालामबाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिया गावनि फिसालानो होबाय साख्रिखौ बेबायदिनो हाग्रामाया गावनि बाय बाहागिनो होबाय साख्रिखौ राजीव ब्रह्मआ गावनि बाय बाहागिनो होबाय साख्रिखौ दिनै जायखौ जों हाइकर्ट खालामनाय जादों दा बेबायदि दिनै होनबा जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा माबोरै साख्रि मोनगोन बे नोंथांमोननि गामियाव थानाय जुदि गोरिब गुन्द्रानि फिसाफोर बिए पास जानाय एमए पास जानाय गोरों गथ'फोर दङ बै गोरों गथ'फ्रा साख्रि मोननांगोन साख्रि मोननो गोनांब्ला मा जानांगोन जों 10-15 लाख थाखा होनानै साख्रि लानो हाया बिसोर साख्रि मोननो गोनांबा गावसिनि सार्टिफिकेटजों साख्रि मोननांगोन गावसिनि मेरिटजों साख्रि मोननांगोन आरो बेबायदि जानो गोनांबा जोंनो सरकारखौनो परिबर्तन खालामनांसिगोन मानोना आं दहायनो बुंदों दिनै बिटिसि सरकाराव बिपिएफनि बे सरकाराव फैसा 10-15 लाख थाखा जुदि होनो हायाब्ला रावबो साख्रि मोननो हाया दिनै मा जादों नों क'क्राझाराव थां क'क्राझाराव 3 ताला 4 ताला गोनां बै गिदिर ठिकादार बिजनेसमेननि हिनजावफ्रा गासिबो थाखा दंजोबो बिसोरखौ जों बुङोब्ला मा बुङो जों सोङोब्ला नोंसालाय मानो बेबायदि साख्रिखौ लानाय एसे बिल्डिं गोनां थाखा फैसा गोनांफ्रालाय बे साइसआवसो लादों नुनायाव मोजां नुयो खोनानायाव मोजां खोनायो आंनि हिनजाव साख्रियाला आं साख्रियाला हिनजावहाय मालाय स्टाइलावसो लादों साइज नुनायनि थाखायसो लादों साख्रिखौ दरमाया बेसेबां 30 निफ्राय 35,000 थाखा अफिसाव माबायदि थाङो बिसोरो स्कर्पिय' लानानै थाङो सासे ड्राइभार लांफायो ड्राइभारनि बेसेबां होनांगौ 12 निफ्राय 15,000 होनांगौ लोगोआव सासे हिनजाव मानसि लांफायो हिनजाव मानसि नालाय हिनजाव मानसि लांफायो बेनिबो 5,000 होनांगौ बेसेबां थाङो खरसा 20,000 बिनिफ्राय मास मोनसेयाव बेनो बिउटि पार्लाराव हाबनो बेसेबां नांगौ 20,000 खरसा बेसेबां जाखो 40,000 साख्रिया दरमाया बेसेबां मोनो 35,000 स्टाइलाव लादों साख्रिखौ बे माने दुखुनांथाव बाथ्रा आरो दा ओंखायनो बुंदों जोङो जोंनि गथ'फ्रा बे गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा साख्रि मावोब्ला जोङो स्टाइलनि थाखाय साख्रि मावा मोजां नुनायनि थाखाय साख्रि मावा मावगोन नामा जों जोंनि न'खरखौ खुंनो जोंनि बिमा बिफाखौ फिनो हाबा जानो थाखायसो साख्रिखौ मावगोन दा ओंखायनो बुंदों जोंनो बेफोर सिस्टेमाव सोलायनाय नांगौ आरो बे सिस्टेमखौ सोलायनो गोनांबा जोंना सरकारानो सोलायनांगोन दा ओंखायनो बयबो साननो गोनां मानसिफ्रा
लेखा गोरों मानसिफ्रा बे मोनसेल' खोथाखौ बुंबाय दङ आमा परिबर्तन लागे परिबर्तन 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 आरो এই परिबर्तনৰ কথা অকল আমি बर' জনগোষ্ঠীয়ে কোৱা নাই যিমানখিনি জাতি জনগোষ্ঠী আছে বিটিসি অঞ্চলত সবে এটা কথাই কৈছে আমাক পৰিবৰ্তন লাগে কিয় পৰিবৰ্তন লাগে আমাৰ 17 বছৰে বঞ্চিত কৰিছে আজি যিবিলাক অবড়ো মানুহ আছে বিটিসি অঞ্চলত এওঁলোকে কৈ আহিছে যে আমাৰ 17 বছৰে বঞ্চিত কৰিছে কিন্তু আমিও কৈছো আমিও নিজে বঞ্চিত হইছো আমি বড় মানুহ আমি নিজে বঞ্চিত হইছো কিন্তু আপোনালোকে যেহেতু বড় মানুহ নহয় এই কাৰণে কি কৰিব লগা হল আপোনালোকে ও বড় কৰিব লগা হৈছে আপোনালোকে বহুতে ও বড় হৈছে যে হলে বড় বাহিৰে যিবিলাক জাতি জনগোষ্ঠী আছে সকলোৱে মানে এটা সময় ও বড় কৰিছিলে নহয় জানো কৰিছিলে কিন্তু কি হ'ল ও বড় কৰাৰ পাছত কি হ'ল আমি হিৰাচৰণক শিকাই দিম 2 times আমি শিকাইলো এটা 6 বছৰ হল এই 6 বছৰত হিৰাচৰণীয়া দামৰে আপোনালোকৰ অঞ্চলত আহি পেলাই কি কাম কৰিব এটো সবে চিন্তা কৰিছে আজি দিনত যিবিলাক বড় নেতা আছে যিবিলাক মানে চিন্তা কৰিব পৰা মানুহ আছে বড়সকলৰ একেদকলে চিন্তা কৰিছে কি হল আমি বড় ভোট দি পেলাই হিৰাচৰণীক শিকাই পেলাই আমাৰ কি হল কি লাভ হল আমাৰ কিবা পৰিৱৰ্তন হল নে নহয় একে হল কথা এই 6 বছৰত হিৰাচৰণীয়ে কোনো দিনেও মিডিয়াৰ আগত আহি পেলাই উন্নয়নৰ কথা কোৱা নাই ডেভেলপমেন্টৰ কথা কোৱা নাই ৰাস্তা বনোৱাৰ কথা কোৱা নাই দলং বনোৱাৰ কথা কোৱা নাই কি কৈছে অকল বড় ইয়াৰ বাৰে একো কথা কোৱা নাই ইয়াৰ মাজতে কি হৈছে আমাৰ মাজত অশান্তি সৃষ্টি হৈছিল এই কাৰণে সবে চিন্তা কৰিব পাৰিছে অকল আমি আবেগিকভাৱে ইমোশনালি যদি বড়ৰ বিৰুদ্ধে ভোট দি থাকে আমাৰ কি হ'ব আমাৰ ভৱিষ্যত কি হ'ব আমাৰ ল'ৰা ছোৱালীৰ ভৱিষ্যত কি হ'ব আজি মুছলিমৰ যি মুছলমান সকলৰ এই সৰু ল'ৰা ছোৱালী বিলাকে উনাকটা সময়ত কি বুলি পৰিচয় দিব এই বড় মানুহ এটা মানে ডেট নিছৱা ইজ ওবৰ যিবিলাক মানে ৰাজবংশী মানুহ আছে কি ক'ব ওবৰ ৰাজবংশী বুলি কোনো পৰিচয় নাথাকিব মুছলিম বুলি কোনো পৰিচয় নাথাকিব গতিকে সকলোৱে এই কথাটো আজি দিনত চিন্তা কৰিছে আৰু চিন্তা কৰি পেলাই আজি বিটিসি অঞ্চলত যিমানখিনি বড় মানুহ আছে চিন্তা কৰিব পৰা মানুহ আছে আজি এবিএমচি ফাউণ্ডাৰ প্ৰেচিডেণ্ট ইউপিপিলত জইন হৈছে আদিবাসীসকলৰ ষ্টুডেণ্ট ইউনিয়নৰ যিবিলাক নেতা আছিলে সকলে আজি ইউপিপিলত জইন হৈছে যিমানখিনি মানে জাতি জনগোষ্ঠীৰ বড়ৰ বাহিৰে যিমানখিনি জাতি জনগোষ্ঠীৰ মানুহ আছে সকলোৱে আজি দিনত যিবিলাক চিন্তা কৰিব পৰা মানুহ আছে এওঁলোকে আজি ইউপিপিলৈ জইন হৈছে কাৰণ এওঁলোকে কৈছে আমাক পৰিৱৰ্তন লাগে পৰিৱৰ্তন কেনেকৈ হ'ব কাৰ দ্বাৰা হ'ব পৰিৱৰ্তন আমিতো জানো এই বিটিসিত কোনোদিনও বিজেপিৰ দ্বাৰা পৰিৱৰ্তন নহয় কাৰণ বিজেপি কোনোদিন চৰকাৰত নাই কংগ্ৰেছৰ দ্বাৰা কোনোদিনও পৰিৱৰ্তন নহয় কাৰণ কংগ্ৰেছে চৰকাৰ চলাব নোৱাৰে ওবৰৰ দ্বাৰা কোনোদিন চৰকাৰ গঠন নহয় ওবৰৰ দ্বাৰা কোনোদিন পৰিৱৰ্তন নহয় তেতিয়াহ'লে বিপিএফৰ বিকল্প কি বিপিএফৰ বিকল্প ইউপিপিএল আজি গতিকে সবে চিন্তা কৰিছে এই কাৰণে যে ইউপিপিএলৰ লগত থাকিলেহে পৰিৱৰ্তন হ'ব